दिनै 24 फेब्रुवारि 2024 मायथाइ दिनैनि अक्ट'आ जोंनि बेहेके आम्बागाव ओनसोलनि अनगायै आरो जोंहा जिथु हरिसिंगा समस्थिजों लोगोसे जोंनि सारा बिटिआरनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोबां रंजाथावना दिनै नैबे दिनावहाय जोंनि बिटिआरनि CM मानगोनां बिथां प्रमद बर'जों लोगोसे जोंनि हरिसिंगा समस्थिनि मानगोनां सन्जय स्वर्गियारि बिथांमोना फैनानै दिनै जोंनि नैबे आम्बागाव हालामाव दिनै इन्सटिटिउट अफ पारामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्सखौ दिनै गायसनफैबाय दिनै जोंनि आम्बागाव हालामनि रायजो राजाफोरा 2003 मायथाइयाव जिथा नैथि माने BTC बा बर'नि मोनसे एकर्ड जादोंमोन बै समनिफ्रायनो जोंनि रायजो राजाफ्रा नेनानै दङमोन जे जोंनि बे हालामाव मोनसे मोजां अनुस्थान जों मोनो नामा होननानै नाथाय नाजायै गोबां बोसोर बारनायनि उनाव जेब्ला नैबे जोंहा 2020 जे पिस एकर्ड मोनसे जानानै थांदों जोंहा माखासे जोंनि हंगधन बिग्रायारि बिथांमोनजों खौसे जानाय जे मोनसे एकर्ड जाबाय बिनिनो मोनसे क्लजखौ जोङो दिनै मोननो हादों बेनो जाबाय जोंहा इन्सटिटिउट अफ पारामेडिकेल एन्ड नार्सिं साइन्सआ दिनै आम्बागाव हालामाव गायसन जाबाय दिनै बियो सोब जोंनि थाखाय गोजोनथावना आरो रंजाथावना आरो जोङो जेब्ला बिटिआरनि जेब्ला इलेक्सन जादोंमोन 2020 मायथाइयाव जेब्ला इलेक्सन जादोंमन बे समाव UPPLनि हानजानि दैदेनगिरिफोरा गामि गामि थांनानै रायजो राजाखौ बुंदोंमोन जे जुदि UPPL गभर्नमेन्ट फैयोब्ला दिनै नोंथांमोननियाव जों मोनसे पारामेडिकेल नार्सिं साइन्सखौ जों गायसनगोन होननानै दिनै जोंनि रायजोआ नेबाय बोसोरसे थांबाय बोसोरनै थांबाय दिनै 3 बोसोर थांनाय लोगो लोगोनो दिनैनि तारिखआव दिनै बियो गायसन जादों बेवहाय जों फोथायदों दिनै बिथांमोना रायजोनि जि खामानि मावदों जि खोथा होदों बेखौ मावलांदों होननानै जोङो फोथायदों दा जियानो जाया मानो दिनै जों खोनाबाय दिनै हानि एलटमेन्ट बेबो दिनै जानानै थांबाय आरो बेबायदिनो जोंहा टेन्डारनि प्रसेस बेबो जाना थांबाय होननानै खोनादों आरो बेयाव फ्राय 20 क्ररनिबो बांसिन बेबायदि माने रांबो सेंसन जानानै थादों होननाय खोनाबाय दा बिनिखायनो जों बेखौ खावलायगोन रायजो जानानै जे जि दिनै गायसनबाय बेनिफ्राय बेखौ थाबैनो मावफुंनायनि खामानिखौ जे मावो आं बेखौ बिथांमोननिसिम बिटिआर गभर्नमेन्टनिसिम आं खावलायहरनाय थाबाय बे इनस्टिट्युट फसंथाननि जोहै नैबे आम्बागाव ओनसोला एसे जौगाखांगोन होनना सानो औ बेखौ जों सानथारो मानो होनोब्ला जोंनि बे ओनसोलावहाय गोबां दुखियाफोरा गोबां रां खरस खालामनानै हायद्राबादाव सोरबा नार्सिंनि थाखाय थांनाय सोरबा गुबुन गुबुन जायगायाव इभेन आउट अफ इन्डियाबो फरायनो थांनायखौ जों नुनो मोन्दों दिनै बिथांमोना गोबां धार खालायनानै दिनै बेबायदि गथ' गथायखौ फोरोंनो हरदों आरो खायफा गोबां इसा दङ नाथाय बेबायदि सुबिदा खाथियाव मोनैखाय दिनै बेखौ मावफुंनो हायाखै खिन्थु नैबे अनुस्थाना जिथु जोंनियाव जाबाय दिनै खाथियावनो जाबाय ओनसोलावनो जाबाय गतिके जोंनि खालि जोंनि हरिसिंगा समस्थिनि बा आम्बागावनि हालामनिल' नङा सारा जोंनि बिटिआरनिजों लोगोसे सारा आसामनि मानसियानो बे सुबिदाखौ मोनगोन आरो दा बेयावहाय हामबाय होनदों जोंनि एरियानि जोंहा बहुद गोबां सुबुंफ्रानो गोजोननायखौ फोरमायदों उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरि पाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन